इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै नायगिरि नोंथांमोन प्रेज द लर्ड आरो लोगोसेयैनो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। दिनै मोनसे गोरलै सोंलु सोंनायनि गेजेरजों भिडिअखौ जागायजेननो हास्थायदों। माब्लाबा नोंथांमोना बेबायदि जानायखौ नुदोंना जे सासे उन्दै गथ'आ चेयाराव गसंनानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों, नै मामि आं बयनिख्रुइबो देरसिन एबा बयनिख्रुइबो गोजौसिन। बेबायदि बुंफुबाय थानाय समावनो चेयारा मावबाय आरो गथ'आ चेयारनिफ्राय धालदामहै गोग्लैबाय। जेब्ला गथ'आ हायाव गोग्लैबाय अब्लाना मामि होननानै गथ'आ गाबनायसै। गथ' जेसेबां गोजौ थांगोन एसेबांनो गोग्लैगोनाबो जागोन बेबायदि होननानै बिमाया गावनि गथ'खौ बुंनायसै। नायगिरि नोंथांमोन बेबायदि जानाय जाथायखौ नोंथांमोना माब्लाबा नुफेरबाय ने? अनजाग्रा प्रियफोर बेबायदि जाथायानो जोंनि जिउआवबो जागासिनो दं एबा सोलिगासिनो दं। अफिसाव प्रमोशन खेबसे मोननाय लोगो लोगोनो माखासे मानसिफोरनि थाबायनाय, माखासे मानसिफोरनि रायज्लायनायफोरानो सोलायजोबो। फेसबुकआव माखासे मानसिफोरा बिथांनि बुंनायखौ खोनानानै आमेन होननानै कमेन्ट लिरबाय आरो बै कमेन्ट लिरनायखौ नुनानैनो माखासे फोरोंगिरिफ्रा, माखासे प्रिचार्सफोरा गावखौनो एपस्टल होननानै सानना लायो। आरो जों माब्लाबा आर'जफोरखौबो बेबायदि जों खालामो, अ फोरबु आं बयनिख्रुइबो गोथारसिन, आं बायदि रावबो गैया बेबायदि होननानैबो आर'ज खालामग्राफोर दं। बेबायदि राव एबा बेबायदि बुंनायखौ खोनानानै सोरगोनि आरफफोराबो जानांगौ बेबायदि बुङो, अ दुगा सुबुं नों दान्दिसे सम थाथ'दो आरो केमेराखौ जुम आउट खालामदो। हयथ' बेबायदि सोरगोनि आरफफोराबो बुंनो गोनां जायो। दिनैनि मेसेजआ मिनिनायनि मेसेज नङा, नाथाय दिनैनि मेसेजआ गोबां ओंथि गोनां, गोबां बेसेन गोसा मेसेज। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन माथाइनि 23:12 सिरियाव, जायहा गावखौ गेदेर खालामनानै लायो बियो फाहायजागोन आरो जायहा गावखौ फाहायगोन बियो फोजौजागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे गोथार बाइबेलनि जि फरायजानाय जि बोसोन, जि बाथ्रा दङ, बे बाथ्राया खालि लिरनानै दोननायल' बाथ्रा नङा, नाथाय बियो सोरगोनिफ्राय फैनाय मोनसे नियम, सोरगोनिफ्राय फैनाय मोनसे कानुन। बेनो मुलुगनि गाहाय बाथ्राया, किंडम प्रिन्सिपल। बेनो बैयाव मख'जानाय गासैबो बाथ्राफ्रा थारैनो उल्था, नाथाय बेनो सैथोआ। दा बेनिखायनो अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, दिनैनि जि सावरायगोन बाथ्रा जागोन बे जाहैबाय माथाइनि 23:12 सिरिखौ बिथा खालामनानै जोङो बाथ्राखौ सावरायलांगोन। आरो बे बाथ्राखौ नोंथांमोननो लानानै फैनायनि जाहोनानो जाहैबाय, सासे नायगिरिया आंनियाव गोबाङैनो खावलायहरदों दि जे गोख्रैनो बे भिडिअखौ लानानै फै, माथाइनि 23:12 सिरिखौ मेसेज लानानै फै होननानै बुंनायखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जुदि नोंथाङा नायदोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जागोन आरो लोगोसे गोबां नायगिरिफोरा बेखौ गोसो होनानै नायोब्ला गोबां आशीर्बाद मोनगोन। बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो फिन आरोबाव खनसे फरायनानै होनो हास्थायदों। बेयाव बेबायदि लिरनाय दं जाहैबाय, जायहा गावखौ गेदेर खालामनानै लायो बियो फाहायजागोन आरो जायहा गावखौ फाहायगोन बियो फोजौजागोन। दानाब्ला बे बोसोनखौ मिरु खालामनानैनो जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। सावरायनांगौ सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय, अहंकारा मानसि माहारिनि बयनिख्रुइबो गिबिसिन बेराम। अनजाग्रा प्रियफोर, एडेन बारियाव एबा एडेन बागानाव मा प्रब्लेम दङमोन, मा जेंना दङमोन? आदमा फिथाइखौ जाग्रोआखैमोन। जुदिअ आदमा फिथाइखौ गिबि जाग्रोआखै, बेयाव दङमोन जेंना, आरो बे जेंनायानो जादोंमोन अहंकारनि जेंना। बै समाव सैताना बुंदोंमोन, बे फिथाइखौ जायोब्ला नोंबो इसोर बायदि जागोन होननानै सैताना बुंदोंमोन। आरो बै समाव मानसिनि गोसोआ बुंबाय जानांगौ, एबा आदम आरो हावानि गोसोआ बुंबाय जानांगौ, वाव मा एसे सोमोनांथाव आइडिया बियो, मा एसे मोजां आइडिया बियो, येस बियो मोजां आइडिया होननानै जानांगौ बै समाव आदम आरो हावाया सानबाय। अनजाग्रा प्रियफोर, अहंकारफोरा एरैहाय बुङो, सेथि आंनो गोबां धोन दौलत नांगौ, नैथि आंनो मान सन्मान नांगौ, थामथि आङो बयनिख्रुइबो गोजौआव थानो हास्थायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दद्र एबा गुरैया बिनि उल्था बुङो, ओरैहायसो बुङो, आङो अरायबो इसोरनि मुंखौ गोजौआव दोननि, बिखौ बाख्नायनि। गुरै गोसोनि मानसिफ्रा बेबायदिसो बुङो। जेब्ला मानसिया गावखौ गोजौआव दैखोयो अब्लाना बियो इसोरनि बै जायगाखौ लानो हास्थायो। आरो जेब्ला जोङो इसोरनि थावनि, इसोरनि जायगा, इसोरनि बै मान सन्मानखौ लानो हास्थायो अब्लाना जोंनि गोग्लैनाया 100% गेरान्टि जायो, जों जे गोग्लैथारगोन। दानाब्ला फैदो जोङो नायदोनि नैथि बाथ्रा। बे नैथि बाथ्रायानो जादों जाहैबाय, गावखौ गुरै खालामनाय एबा गाहाय खालामनाया मोनसे सोरगोनि लामा। अनजाग्रा प्रियफोर, बुहुमनि जिथु सिस्टेम्सफोर दङ, बै सिस्टेम्सफोरा ओरैहाय बुङो, बुहुमनि नेमखान्थिफोरा ओरैहाय बुङो, पुश योरसेल्फ, प्रमोट योरसेल्फ,
define yourself, गावखौ नारखोनानै ला एबा दैखोनानै ला, गावखौ प्रमोशन खालामनानै ला आरो गावनि रैखाथिखौ बानायनानै ला। बेबायदि बुहुमनि सिस्टेमफोरा बुङो। नाथायब्ला जिसु ख्रिस्ट'आ एरैहायसो बुङो, deny yourself, lower yourself, serve others, गावखौनो नेवसि, गावखौ फाहाय आरो गुबुनखौ सेबा खालाम, बेखौसो जिसु ख्रिस्ट'आ बुङो। बेनिखायनो सोरगोनि लामाया गाहायथिं थाङो, गोजौथिं नङा। जेब्ला बेगरखौ हानि सिङाव दोनो अब्लासो बेयो गिदिर दंफां जायो। जुदि बेगरा बुङोब्ला आं हायाव थाङा होननानै एबा आं हायाव थाहैया होननानै बुङोब्ला अब्लाना मा जागोन? अब्लाना बेगरा माब्लाबाबो दंफां जानो मोननाय नङा एबा दंफां जानो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, माखासे फोथायारिफोर दङ जायफोरा गावखौ फाहायनानै लानो गियो, लाजियो। माखासेफोरा साननानै लायोदि गावखौ फाहायनाया लासिं सिंनि बाथ्रा होननानै, इनसाल्ट जानायनि बाथ्रा होननानै साननानै लायो। नाथाय गावखौ फाहायनाया, गावखौ गुरै खालामनाया, गावखौ नम्र खालामनाया मोनसे इनभेस्टमेन्टसो जायो, इनभेस्टमेन्ट जायो। गावखौ फाहायनाया एबा गावखौ गुरै खालामनाया, नम्र खालामनाया कमजोर खालामनाय नङा, गावखौ कमजोर खालामना लानाय बाथ्रा नङा। दद्र जानाय माने, गावखौ फाहायनाय माने, गावखौ गुरै खालामनाय माने इसोरनि सायाव सम्पुर्ण कमप्लिटलि फोथायनाय, भरसा खालामनाय, बेसो गुरै, बेसो नम्र, बेसो गावखौ फाहायनाया। दानाब्ला जों थामथि बाथ्रायाव थांदोनि, बे जाहैबाय जों मोनसे बिदिन्थि नायदोनि जायहा बयनिख्रुइबो गावखौ फाहायनानै लादोंमोन, गुरै खालामनानै लादोंमोन, दद्र खालामनानै लादोंमोन, बेनो जादों जिसु ख्रिस्ट'। जिसुआ बुंदोंमोन दि जायहा देरसिन बिसोरो गुबुनखौ सेबा खालामथों होननानै। जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनि राजामोन, नाथाय बुहुमाव फैनानै सासे मिस्ट्रिनि न'आव जोनोम जाफैबाय। बियो दैखौ गोथाव ड्राइ खारसाव सोलायनो हायोमोन, अब्लाबो बियो गावनि सेलाफोरनि आथिंखौ सुनानै होदोंमन। बियो सोरगोनिफ्राय रोजा रोजा सेना एबा आर्फफोरखौ लिंहरनो हायोमोन, नाथाय बियो क्रुसाव सिरि सिरि थाबाय। अनजाग्रा प्रियफोर, सोरगो रायजोनि राजायानो जुदि हान्थु खराय फैदोंब्ला एबा हान्थु खरायनो हादोंब्ला अब्लालाय जों सोरथो गसंबाय थानोलाय? ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय, इसोरा गावखौ फाहायना लाग्राफोरखौ नायो। बाइबेलाव बे बाथ्राखौ इसोरा गोबां जायगायाव गले गले बुंदों। आं नोंथांमोननो मोनसेखौल' फरायनानै होनो हास्थायदों, बे जाहैबाय जाकबनि 4:2 सिरि। इसोरा दुगाफोरनि जेंना सिखाङो, नाथाय गुरैफोरखौ दया खालामो। थर खालामगोन नायगिरि अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, गड अपोजेस द प्राउड। इसोरा दुगाफोरनि जेंना सिखाङो, इसोरा दुगाफोरखौ मुगैयो। इसोरा जे दुगाफोरनि जेंना सिखाङो, बेनि ओंथियालाय माथो जाखो? मा मतलब जाखो? अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि दुगायाव दङब्ला अब्लाना जोङो इसोरनि उल्था साइडआव गसंनानै दं। नाथाय जेब्ला जों गावखौ फाहायो अब्लाना इसोरनि आखाइया जोंनि सायाव थायो। अनजाग्रा प्रियफोर, आशीर्बाद एबा बोरा प्रमोशननि गेजेरजों फैया, बोर एबा आशीर्बादा साबमिशननि गेजेरजोंसो फैयो। दे अब्ला दानाब्ला जोङो बाथि बाथ्रायाव थांदोनि, बेनो जाहैबाय गावखौ फाहायनायनि सिनायथि। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला सासे मानसिया गावखौ फाहायो एबा गावखौ नम्र खालामो, गुरै खालामो, अब्लाना जोङो बे मोनब्रै बाथ्राखौ एबा खामानिखौ बिनि जिउआव नुयो। सेथि बाथ्रा, गावनि गोरोन्थिखौ मानिनानै लायो। नैथि, गुबुनखौ निमाहा होयो। थामथि, गावनियाव थानाय धोन सम्पतिनि गेजेरजों गुबुनखौ मदद होयो। ब्रैथि, जेसेबां हायो गुबुनखौ सेवा खालामो। बेफोरनो जादोंमोन माखासे पइन्टसफोर जेराव गुरै मानसिनि सिनायथिफोर। दानाब्ला जोङो थांदोनि अहंकार सुबुंनि सिनायथिखौ नायदोनि, अहंकार सुबुंफोरा माबायदि जायो एबा दुगा सुबुंफोरा माबायदि जायो। सेथि बाथ्रा, गुबुनखौ अरायबो जास्टिफाइ खालामबाय थायो, गुबुनखौ आसि दिन्थिबाय थायो थारमाने। नैथि, गुबुनखौ मुगैबाय थायो, गुबुनखौ नेवसिबाय थायो। थामथि बाथ्रा, गावखौनो गाव बाख्नायनानै लायो। ब्रैथि, गुबुननो दिन्थिनो थाखायसो सेबा खालामो, जेन गावखौ सोरबाया नुथों आरो सोरबाया गावखौ बाख्नायथों, बिनि थाखाय सेबा खालामो। दा बिनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, जों गावखौ नायबिजिरनांगौ, जों गावखौ चेक खालामनो नांगौ। आरो बे गावखौ नायबिजिरनाया एबा गावखौ चेक खालामनाया मासाव खनसे, बोसोराव खनसे बे नङा, हानाय मानि सानफ्रोमबो गावखौ चेक खालामनो नांगौ। दानाब्ला फैदो जोङो दथि बाथ्रायाव थांदोनि, बेनो जाहैबाय इसोरनि दैखोनाय। प्रियफोर, इसोरनि बोसोना बुङोदि जायहा गावखौ फाहायगोन बियो फोजौजागोन। नायगिरिफोर, गोसो होगोन बाथ्राखौ, जों हारसिङै गिदिर जालांनो हाया एबा देरलांनो हाया, इसोरासो जोंखौ जौगाहोयो। आरो जेब्ला इसोरा जोंखौ दैखोगोन अब्लाना जोंखौ रावबो खोख्लैनो हाया। नायगिरिफोर, डेभिडखौ गोसोखां। डेभिडआ सासे
बोरमा मेन्दा गुमग्रामोन, नाथाय जेब्ला सम सफैबाय इसोरा बिखौ राजा बानायबाय। आरोबाव जसेफखौ गोसोखां, बियो जेलाव दंमोन, नाथाय जेब्ला सम सफैबाय इसोरा बिखौ इजिप्टनि सासे गभर्नर बानायबाय। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, प्रमोशना मानसिफोरनिफ्राय नङा, इसोरनिफ्रायसो जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला जों थांदोनि स्निथि बाथ्रा, बे जाहैबाय हिडेन हिउमिलिटि। थाखुमानानै थानाय गुरैया बयनिख्रुइबो बोलोगोरासिन जायो। अनजाग्राफोर, सैथो फाहायनायखौ एबा सैथो दद्र'खौ एबा गुरैखौ दिन्थिथिङा, बियो सिरि सिरियै सेवा खालामबाय थायो। स्टेजआव इसोरनि बाथ्रा बुंनाया जेसेबां गोथार खामानि, एसेबांनो सासे ओंखाम संग्रानि खामानियाबो एसेबांनो गोथार। माइक हमनानै बाथ्रा बुंनाया जेसेबां गोथार खामानि, एसेबांनो साखोन सिखोन लाखिनाय खामानियाबो एसेबांनो गोथार। अनजाग्रा प्रियफोर, माइक लानानै बुंनाय बै बुंथिगिरिखौ इसोरा नाया, इसोरा बुंथिगिरिनि गोसोखौ, हार्टखौसो नायो। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला फैदो जोङो 9थि बाथ्रायाव, बेनो जाहैबाय अहंकारफोरनि एबा अख्राफोरनि जोबस्रांनाय। अनजाग्राफोर, जों जेब्ला बाइबेल बेखेवगोन जों मोननो हागोन दि गोबां सुबुंफोरा, गोबां व्यक्तिफोरा, फोथायारिफोरा दुगानि थाखाय एबा बै अख्रानि थाखाय, अहंकारनि थाखाय गोबाङानो जोबस्रांदोंमोन। जेरैहाय फाराव राजा, नबुकदनेस्सर, हेर'द राजा, बिथांमोना गावनि दुगानि थाखाय सैसोनो गोनां जादोंमोन आरो जोबस्रांनाया बिसोरनियाव फैदोंमोन। बिसोर साफ्रोमबो गाव गावखौ गोजौ दैखोनानै लादोंमोन, नाथाय बिसोरो गोजौनिफ्राय गोग्लैबोफिनजोब्बाय एबा गोग्लैबाय। दुगानि जोबस्रांनाया अरायबो बायग्लिनाय जायो एबा अरायबो बायनाय जायो। गुरै आरो दद्र'नि जोबनाया अरायबो बाख्नाय जानाय जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला गुथि बाथ्रायाव थांनो हास्थायबाय, बे जाहैबाय दैलि लाइफ एप्लिकेशन। जों बेफोर गासै खामानिफोरखौ जिउआव बोरैहाय बाहायनो। फुङाव मेगन खेवनाय लोगो लोगोनो, डेट मिन्स बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगोनो फोरबुनियाव बेबायदि बुंदो, फोरबु, आंनि जिउआव नोंनि अनगायै लाथिख' जेबो गैया। जुदि थारैनो नोंथाङा जाफुंसारनायखौ मोनदोंब्ला एबा जाफुंसार जानाया नोंनियाव दङब्ला, नोंथाङा बुंदो, बे आंनि गासै जाफुंसार जानाया इसोरनि अननायनि थाखाय जाफुंसारदों होननानै बुंदो। जुदि सोरदोंब्ला मुगैजादोंब्ला, ठाट्टा होजादोंब्ला, बेबायदि बुंदो, फोरबु आंखौ गुरै खालाम, फोरबु आंखौ दद्र' खालाम, बेबायदि होननानै बुंदो। जुदि आरो सोरबाया आंखौ दाय गुन बिजिरदोंब्ला एबा क्रिटिसाइज जुदि आं खालामजादोंब्ला, बैबायदि समावबो बुंदो एबा बैबायदि समावबो सोलोंनायनि खाबुखौ लादो। अनजाग्रा प्रियफोर, आं बेसेबां गोजौआव दं एबा आं बेसेबां गिदिर, दिनैनि सोंलुआ बे नङा, नाथाय दिनैनि गुबै सोंलुआनो जाहैबाय जों बेसेबां दद्र' जानो हागोन, जों जेसेबां गुरै जानो हागोन, जों बेसेबां गावखौ फाहायनो हागोन। मानोना जों जेसेबां गुरै जागोन, जेसेबां जों फाहायनानै लागोन गावखौ, बेसेबांनो फोरबुआ जोंखौ गोजौआव दैखोगोन। जों जुदि न'खराव आरो न'खरैनो जुदि गंग्लायोब्ला, इसोरा जोंनि न'खरखौ दैखोगोन। जों जुदि गिर्जायाव गंग्लायोब्ला, अब्लाना इसोरा जोंनि मिनिस्ट्रिखौ जौगाहोगोन। जुदि नोंथाङा आर'ज खालामनायाव गंग्लायोब्ला, अब्लाना इसोरा नोंथांनि जिउखौ आरो जोंनि जिउखौ बिनि महिमाजों बुंफब होगोन। दे अब्ला प्रियफोर, इसोरनि बोसोनखौ आर'जनि गेजेरजों फोजोबलांनि। अ आंनि आफा इसोर, दिनै आंनि दुगाखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोयो। जोंखौ नम्र जानो एबा गुरै जानो फोरों, जोंखौ गंग्लायनो फोरों एबा गाहायाव थानो फोरों। जेब्ला नों जोंखौ दैखोगोन, अब्लाना बुहुमनि मानसिफोरा जेन नुनो मोनो बेयो नोंनि खामानि होननानै। जिसु ख्रिस्ट'नि मुङै बे आर'जखौ बियो, आमेन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, माथाइनि 23:12 सिरिनि जि बाथ्रा दंमोन, बेनि ओंथिखौ थारैनो नोंथांमोना मोननो हाबाय। जों जेब्ला गावखौ उन्दै खालामगोन, इसोरा जोंखौ दैखोगोन। जों जुदि गाव हारसिङै जुदि गावखौ दैखोनानै लायोब्ला, जों माब्लाबा गोग्लैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे इसोरनि बोसोना साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै, आशीर्बाद होथोंसै। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। आरो जाय बिथाङा आंनो कमेन्टआव बे बाथ्राखौ हरदोंमोन जे मेसेज लानानै फै होननानै, बे मेसेजखौ लाबोनो आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जाया बुंहरदों, बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। थेंक इउ। दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय।